नै नायनानै लादो दा नै बायजोबदों आरोना दा थुलसिं नार्जारि ओमफ्राय अलंबार बेनि एक्सटेन्ड जानायनि नामा अलंबार ने अलंबार नार्जारि ओमफ्राय बिफानि नामा थुलसिं लोगोफोर ओमफ्राय मानि आमथेखा उदालगुरिनि नैबे जोंनि आमगुरिनि खैला मैलानि एसे खोला दान्दायावहाय एक्सटेन्ड जानाय जादों जाय लोगोफ्रा आंनि लाइभखौ नायगोन दानो नोंथांमोना फोरमायलायनानै होदो जोंनि लकेलनिनो आरोना बिथांमोना साथाम फैदों होननानै बुंदों आरो नै बेयावनो जादों आरोना जायगाया नै दा मानसिखौहाय लानानै थांबाय आरो ओरैजाय नैबाव जोबोद गाज्रि हालोदा दा बेयावनो गोग्लैफैनाय जादोंमोन आरो सेन्देल मा होनो उदालगुरि होननानै जोङो मिथिदों दा नैबेयावहायनो आरो गारिया नै गुवाहाटि नाम्बार आरोना नै गारिया गुवाहाटि नाम्बार ओमफ्राय दा गारिया 220 आरोना 220 माने मानसिया दासान्दि गोथाङावनो दङ दा बेखौ हस्पिटालाव लांनाय जाबाय एम्बुलेन्सजों दा गोबां नायफैदों आरो जोंनि नैबे खेदान्दायावनो आरोना गारिखौ साइड दा बेयावनो आरो नै 220 गारिया दा लानानै थांबाय जाबाय दा ओरै जोबोद दुखुनांथाव आरोना एक्सिडेन्टआ मानसिया जोबोद गोब्राब आरो नैबेयावनो माखासे थैफोर दङ आङो लाइभआव होनायखाय नोंथांमोननो देखायनाय जानाय नङा दा बेनो आरोना ओरैजाय जोबोद माबा जादों आरोना दुखुनांथाव दा मानसिफ्रा सानै फैदोंमोन होननानै बुंदों दायो बिथांमोनखौ आमगुरियाव लाना हस्पिटालाव लांनाय जाबाय आरोना एम्बुलेन्सजों नोंथांमोना जुदि आंनि बे लाइभफोरखौ नायदोंब्ला नोंथांमोना दायो मादो नायलांदो दा एक्सिलेटार जबाय होननानै बुंदों दा मानसिफोरा नैबेयावहाय बाग्रायनाय जादोंमोन आरो नैबेयावहाय बे हाग्रायाव गोग्लैसनफैनाय जादों आरोना दा नैबे जाय गोग्लैफैदों बिनि बाइकआखौ खैला मैला आउटपस्टआव दोनहैनाय जासिगोन आरोना नोंथांमोना नायनानै लादो फारियै दा ओरैहाय गोबां बेवहाय माने जोबोद गाज्रि जादों नोंथांमोना नायनानै लादो दा गारिखौ सालायगासिनो आरोना नै बेनो आरो माखासेखिनि लामा गाज्रियावहायनो दङमोन बेयावनो आच्छा दा बेयावनो आरो बेनो बिसोरनो मानसिफ्रा বাইদেউ আপনি নিজে দেখিয়েছে এটার ব্যবহারটা দেখিয়েছে এইটো তো বদমাছ এইটো আৰু তিনটা আছিল একটা তো লগত গেল আলি আমার গাড়ি আগাই গেল এটা লগত গেল আৰু এইটো আৰু এটা তো এক্সিডেন্ট হল তিনজন আছিলে এই যে এইবিলাক আপ ডাউন আছে না আইডিয়া সিহঁতে দেখা নাপায় এনেকা বদমাছ বুঝছে এনে করে নিশা খাই
রাস্তা চিনে রয়েছে আস্তে ধীরে দেখি দেখি যা হ্যাঁ